hope umid chini thaniwo agiwo tse kere chini ti prasado phano toiwi जों चिनि हावो न पावरलेस के तंगै जों पावरलेस के तंगै मा तंगै जों उ पावरलेस नि कायसा जों अर जागनि बिसिनि कायसा सल्युशन खायने जों मोसिनि हावो पावर गोनां के तंगै नै आगेबो चिनि थानिवो होप सासि करे उम्मीद करे वान सं जों थाया चिनि प्रॉब्लम जों सल्युशन मा खायने फिया जों आफ्रो बाके ngै दं जों आगेबो जों डिपेंडिंग सिङै दङ जों वान सक लाइबो खरक सासु फाइबै नायक फाइबै जोंनो उ पावरलेस के तंगनि जोंनो अनि फियागै जोंनो जिनि यागो पावर रोय नाय नैसि जों नायक सिनाय दङ लाइट टाबक नायहांका आगिनि फिल्म जों नुयादेबा माने मासा गुन्दाफानो माने सखै रोय सातावै तो हांके अरो जागावो खरकसा नायक फाइबै बरनो बासावगै रोय मनि हाइके जों बाहायके जों आगेवो वान सगै दङ बा अमहाय किसे जों आगेवो माहायके उम्मीद जों इस गरै के जों नायसिलायसि दङ को उ जरान थिकेन तलो के दिनि हायो जों कफ्लוי फाइबै लामावै फाइबै दिनि हायो के जों कायसा दिनि थानिव ताबो केनु होप फाइहा उम्मीद फाइलाहा उ उम्मीद न जोंनो बसखां आगवनि बाङै दिनि फेलियर उनतमनो जोंनो केइबर थानि सोरङै जों आगवनि बाङै जोंनो बनो फोरोङो हानि बाङनो जों होप उम्मीद दिनि मिशनाव जों थां दङ जों जे फाइट खाय दङ उ फाइट निव लाइनो होप इम्पोर्टेन्ट नायदो जों आगेव आन्दोलन जि खायनि रोंया आन्दोलन र खायनि रोंयानि बाङैनो जों आगेव बाहायबो होप से गरैसिनि थानो मंसाफानो होप र गरै मंसाफानो उम्मीद गरै आसा मं गरै बनि बाङैनो जों बेलायनो कम केनो सिनि हाउस दंगायबै दं ओ जराव तिनि हायो केनो चेन्ज थांहा जों तिनि हायो केनो बैनो डिपेंडिं लिया नायक नायसिलिया जिनि प्रॉब्लम जोंनो सल्युशन मा खायने जोंनो फाइट मा खायने जिनि मानथायनि बाङैनो जोंनो आन्दोलन मा खायने हि तिनि केनो जों जिनि थानिव कायसा होप फाइट थांहा उम्मीद फाइट थांहा गो उम्मीद न तैयैनो जों आन्दोलन खायैनो मा थांलायनाय पिया दिनै हायो जों नुगो बाक्सा बुक्सु बरग्र ताबुक फानोसि उम्मीद गरै खबर थानो होप्स गरै ख मबा इसे माया हनैनो साक्सनो बेलायनो कमजोर केनो वान सगैनो कमजोर न सुनावै तंख बाक्सा बुक्सु बरग्र केनो के और बिसेसे बाक्सा बुक्सु बरग्र केनो उ सिनि जे होप तंमनि उम्मीद तंमनि बनो सबायबै निरखा कमजोर केस मा तंनाय निरखा तला क्लाइजाक मा तंनाय हनैनो सिनि बरग बिसिनो बरम केनो जोंनो अमाय केसे जोंनो ब्रेन वाश खायबै तंफिखौ होप खायमनो ससि अमाय केनो दफा कायसावो न अमाय बुबरक दङो न थुंपारे जागावनो काहाबो दङ हायाबो दं पिया हाया कंकु जेफ्रनो काहा गोबां कुगनो ओङो गोबाहाय तिनि हायो जतनि थानियावनो होप फायबै दङ जों नाथायनो जोंनो आन्दोलन मा खायनाय जों सेबि मानानाय कुनो दिननो अमाय सल्युशन प्रॉब्लमनि सल्युशन बै फाइबै बागै र फैया ह नादिहि बागै र फैया फाइट खायबैनो सेबि सिमानाव आनि बांनोसो फाइट खायना आन्दोलन खायनाय गतन दिनि नुगो उस कायसा नुगलायबो जों 28 नि सिमिं केनो कायसा हांगार स्ट्राइक खायलायनै र नै जों नुग दङ आं खा खायबो जतनो नक फेमिलिनि खरसा लामो फाइबैनो उमनो जों सबानो जों सक्सेस खालायनै हनै तानिखौ म कोनो म पार्टीनि कगया कोनो म आलकानि कगया अम कायसा जातिनि कग तिप्रासा जातिनि कग सिङै दङ अम जों कायसा पावरलेस ngै दंमनि पावर जों नांगो जिनि यागो हानि बांसि अम फाइट खायबै दङ को उ फाइट न जतनो जिनि तिप्रासारो बुजिनाय हनै आं खा खायबो दिनै हाय जराव फानोसि माय पार्टी रनो तै कग साइट दङ आं कने जे कग साना बनो जों सिनिवै मानानाय अम कोनो पार्टी निया अम कायसा तिप्रासा दफानिसि उ दफानो तैनो जों मावान संनाय आगेव जों थिगनो होप गरै सिनि थानिव थिगनो अम हाय ngौ यनै जों बिसास गरै सागसागो बिसास गरै आगेव जों थिगनो अम हायनो पिया तिनि हायबो जराय बाक्स जों चेन्ज ngै दङ सलायजागै दङ जों सलायजागनो तां दङ दिनै हायबो कनो सिनि मानथायनि बाङै जों आन्दोलन खायबै जों फाइट खायबै जों सेबि सिनानाय
hai jora tini hai thang tong kang kha khai jotno kok no busi nai himnoi jotno jung tini sini je man thai no sung seyo ni bangai jotno ready tong nai himnoi hambai malai lenai ha love you all